हेलो गाइस गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलसिम गासैखौबो बरायहरग्रोनाय थाबाय। गाइस आं दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान बड' फिल्म इन्डास्ट्रिनि फिल्मनि आपडेट लानानै फैदों। दिनै 8 जुलाइ 2021 मायथाइ बिथां रिया ब्रह्मनि बार्थडे सान। बे बार्थडे सानाव बिथां रिया ब्रह्मआ गावनि प्रडाक्ट खालामनाय खिथेर फिल्मनि टेसारखौ होनानै गावनि फेन्सफोरखौ सारप्राइज होबाय बिथाङा। फाइनेलि दिनै बिथां रिया ब्रह्मआ गावनि प्रडाक्ट खालामनाय खिथेर फिल्मनि टेसारखौ होबाय बिथाङा गावनि आरबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव। बे टेसाराव गिबियावनो डाइरेक्ट एक्शनजों बिथां लिंसारनि एन्ट्रि जायो। बिथां लिंसारनि एन्ट्रिया धामाकादार जाखादों। बे टेसारनि गेजेराव आं बिथां लिंसारनि एन्ट्रिखौनो बयनिख्रुइ साबसिन मोनदों। नोंथांमोना बे टेसारखौ नायबायबा नोंथांमोना सोरनि एन्ट्रिखौ मोजांसिन मोनदों कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय। बेनि उनाव बिथां सोरां नार्जारिनि एन्ट्रि जायो। बिथां सोरां नार्जारिनि एन्ट्रियावबो एक्शनखौनो नुनो मोनो। बे गासै ट्रेजारखौ नायबा नोंथांमोना एक्शनजोंनो बुंफबजोबनाय नुनो मोनगोन। बे टेसारखौ नायनानै मिथियोदि बे खिथेर फिल्मआ एक्शन मुभि जागोन, लोगोसेनो रमेन्सबो थाफादेरगोन। नाथाय बे टेसाराव रमेन्सखौ खोन्थिनाय जायाखै, खालि एक्शनखौल' होग्रोनाय जादों बे टेसाराव। बे टेसार खिनियाव नायनानै नुयोदि जों मेन रलाव बिथां रिया ब्रह्म, लिंसार, फुजि आरो सोरांखौ। बे टेसारखौ नायबा जों गेस खालामनो हायोदि बिथां रिया ब्रह्मनि रला लेडि डन एबा पलिटिशियाननि रल जानो हागौ। नाथाय बे बाथ्राखौ रोखायै बुंनो हाया। बे सावथुनखौ नायजोबखांनायनि उनावसो मोनथिगोन जोङो। आरो बे टेसाराव नुनो मोनोदि जों बिथां रिया ब्रह्मआ बिथां सोरांखौ सोबानाय मानो सोबादों बेखौथ' जोङो बे टेसारखौ नायनानै हमनो हानाय नङा। बे सावथुनखौ नायजोबब्लासो हमनो हागोन। बे गासै टेसाराव बिथां रिया ब्रह्मनिल' राव एबा बिथांनिल' सोदोब खोनानो मोनदों। बे सोदोबानो जाबाय नाथाय बे बुहुमखौ बोलोजों नङा सोलोजोंसो सालायनो हायो आरो हिनजावफोरनि सोलोआ हौवाफोरनि सोलोनिख्रुइ गिख्रंथावसिन। बे गासै टेसाराव बे मोनसे बाथ्रायाल' दं। बे टेसारनि एक्टिं, मसन गासैनियाबो धामाकादार जाजोबदों। नोंथांमोना नायबायब्ला नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव खोन्थाहर आरो नायाखैब्ला नोंथांमोना नायहैब्लानो जाबाय। आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै होगोन, नोंथांमोना थांनानै नायहैब्लानो जाबाय। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। भिडिअ'खौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो। आरो नोंथांमोना बेफोरबादिनो भिडिअ' नायबाय थानोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे बेल आइकनखौ थुना लाबानो जाबाय। मानोना जाहाथे बेफोरबादि भिडिअ'नि नटिफिकेसना नोंथांमोननिसिम सहैयो। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअ' लोगो मोनलायगोन। दिनैनि थाखाय बाय।